जेम्स बिथाङाथ' बुंखादों माथो भौजनि हिनजावफोरखौ मा बुंदों नोंसोर मिथिखाबाय जानो हागौ जेम्स बिथाङा मा बुंदों नायबानो जाबाय मोजाङै आंनि भिडिअ होमबानो नुगोन नोंसोर मा बुंदों आरोथ' बुंबावदों सौनानै खामि हादा मोनब्रै सिफायनायनि खोथा जेब्लाबो गारि गारिबा बोरै जालायखो बे आथिंखौ मायावथ' बाहायनो इसिबां गोरा राखावसिसै आथिंखौ थेवबाबो एसे मेङो नालाय सोर रिलेक्स जानो लुगैयो सोरबा बदल होबा होननानै गोसोखाङो आरोना माने सोरखौ खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान लेटेस्ट नोंथांमोनखौ फिन खेबसे बरलायबाय सोरबा मा जेव भगबानाय महर लानो सोनाफोर दुइथा जानोसै नालाय बिमा बुरैनि खामानिसो फिसाखौ लानानै फैगोनसैलाय सोनाफोर थांगोनसैलाय बारा इसिबां टाइम जायाखै थाबायलांगोनसै आङो सुनचान सड़क नोंथांमोनजोंबो रायज्लायथाव सोनाफोर टाइमाबो 6-7 मिनिटसो दंबावो नालाय स' आं थाबायनानै फैबाय आरोना जाबाय लोंबाय ओमफ्राय थाबायनांगोनमोन ना खाथिखौ थाबायनोसै गोजानखौलाय बहा थाबायनानै सोनाफोर स' थांबाय थानोसै आङो बेनिफ्राय माथो खालामनो बिमा बुरि नालाय 2:00-2:30बाबो ओंखारनांगौ जायो आं बायदि बिमा बिफा बयबो ओंखारखानांगौ जायफोरना गथ'फोरा स्कुल दङ 2:00आव गयो नालाय सोनाफोर थांगासिनो दं आरोना आङो जेब्लाबो गारिबा बोरै जालायखो बे आथिंखौ मायावथ' बाहायनो इसिबां गोरा राखावसिसै आथिंखौ थ' थाबायबाय आरोना सोनाफोर आङो बारा टाइम लाखाया थाबायबाबो 5-6 मिनिटआनो लाखायो गोराखा नालाय राखावसिसि स्ल' मसनाव थांनो रोंखाया जेब्लाबो स्पिड मसनसो आंना गासिबो स्पिडसो सोनाफोर स' ओंखायनो हाखायो नालाय बारा टाइमनि आवगोल ओंखारबोखाया आङो जाखिनि एसे टाइम मोनो बिनो थैयो आंनि थाखाय थांसै आं ओइ नै एसे आवगायबोखाबायमोन फैदा भगबान फेनखौ दोहिपुरि खालामजोब्बाय बे गथ'आ सर्बनास मा गेलेयोथाय नायनो ओइलाय लंपेन्टानो हान्थुआवनो जिजोबखायो आसोलसो ओमफ्राय नैबे बाबुनाव थाग थुग बिफाया लांफैबाय नालाय मालाय साइकेलाव गाखोबाय ओमफ्राय आंनि फिसालाया दा आंजों हेफैखासिगोन आरोना बिदिबाथाय बिफाखौ बिराद गोसोखाङो बियो ओमफ्राय आंबो अननानै बेगखौ लानानै होबाय आरोना नै अजनबो जाथारो नालायहाय आरो लोगोजों रिक्सा मोननानै फिउसो थांफाबावबाय नै थैखागोनसोलै गथ' माखाजों गोथाव सोराव जोंफ्रा गोदो बेसे गोजान थाबायनानै थांनांगौमोन स्कुलावहाय थाखोसेनिफ्राय थाखो 4सिमल'सो गामियाव फरायनो मोन्दोंमोन बेनिफ्राय 5आव गलांनानै नोङो बेसे गामिनिफ्रायहाय बिजनियाव फैनांगौमोन आथिंजोंसो बेबो फुरा 1 घन्टा लाहांखामोन आवगोलनि आलदाबोमोन नालाय बिराद गोजाखामोन जोंफ्रा आरो उफाय गैयामोन माजों थांनोमोन ना फिलफिलि मोनोमोन आरो साइकेलफोराव बायनो हाया ओरैनो आलाय सिलाय जोंनिया माने 10टानिफ्राय स्टार्ट जायोमोन ना स' जों 9टायावनो ओंखारलाङोमोन आरोना ओमफ्राय 9टायाव ओंखारलांनानैहाय 10ता जांजाङाव मोनहैसैमोन आरोना माने जोंनिया बिजनि टाउननिफ्राय बिदिनो 2-2.5 किल'मिटार जायो नालाय स' जों बेखौ फुरा थाबायजोबोमोन बिसोर गोजाना ज' गोजामोन ना जोंल' नङा जोंनि बारनाय गामिनाबो थाबायनानै फैयोमोन स' लोगो हमै माने ज'नो गोगोम जालाङोमोन आरोना मोजांबो मोनोमोन जेबो खस्थ' मोनामोन ओमफ्राय उननिफ्राय बोरै जालांखोथाय गराय मोनबा सिं बायो होननाया नोंमारथारगौ आं एकदम बेखौ बिसास खालामथारो आरोना सनाफोर लासैनो गाखोग्रा बुस्थुआ बारायलांबाय बेनिफ्राय गैला ओमफ्राय रिक्साफोराबो नोङो बै आथिं सानायसोमोन ना स' 30 थाखा गाहाम लायोमोन स्टुडेन्टआथ' गाखोखाया जेनेबा हाथाय बाजाराव थांबा देलाय मालाय थांनायफोराव गाखोजायोमोन बेखौबो जों गाखोखायामोन थाबायनानै थाङोमोन ओमफ्राय बिदिनो क्लास 9 ना 10आव मोनबासो आं साइकेल मोन्दों साइकेल बोराय मादैया हरदों आरोना मादैमोनहाय ओमफ्राय उनावहाय मेट्रिक पास जाबासो बायदों ओमफ्राय साइकेल माने मेट्रिक पास जानायजों बिदा साख्रि मोननायजों जादों नालाय होमबासो आं मोन्दों आरोना होमबा गैयामोन आंनाव सनाफोर खस्थ' खालामनानै सोलिबोनायसो जोङो सोर जोंबायदि मेहनत खालामदों खिथाहरलाय सनाफोर एसे अबेसे जोंनि एसे उनावनो मेहनतानो गैखालामोन खम दा बुंसै स्कुटि गारि बाइकजोंसो दोनलांखायो आरो बिदि गैयाबा फिलफिलि भारा हमनाय सोर थाबायबावनो आजिखालि अबेसे बिराद गारि मथरफ्राबो भिर जाबाय गथ'फोरखौ आथिंजोंनो हगार हरजाला आङोथ' सानो जोंखौ गोसोखांनानै जोंबा बेसेबां खस्थ' खालामदों साननानै आङो फिसाखौ आथिंजों हगार हरनो नागिरो आङो हारसिङैहाय ओमफ्राय उनावहाय गारि मथरनि खोथा साननानैनो आं हगार हरनो हाया आरोना ओमफ्राय फिसालाया बुंबाय बायो दे आं फैनायाव दायो लोगोजों फैफागोन आंखौ लायनाङा मा होनो ओमफ्राय जै टाइम जाबाय बिफाया बालाय आंखौ थिनहरबाय थाखायो आरोना मानो लायाखै सासेया दा मानो लायाखै फिसालाया बिदि दुस्थ' अन्थाइ जोखा जोला जोलि फैयो बबेथिं गारि फैगोन बबेथिं माबा हमनो हायाना सोरनाबा स' आं लायथारो आरोना आङो बिदि आलाय सिलाय खालामा फिसाखौथ' आराम फेदेरनानै आरो मा आलाय सिलाय बेलाय फेदेरबाय नालाय फेदेरबाय ना मा होनो खिन्थु ओमफ्राय जोङो बिराद खस्थ' मोनदे सनाफोर माने थाबायनानै थांनांगौ स्कुलाथ' स्कुलखा ओमफ्राय स्कुल गैयि समावबो बा स्कुल गनानैबो बिफाजों समान खस्थ' देरबोदों जों सनाफोर आलु गायनाय थेला बोनाय आलु आलि बोनाय बायदि माइ सनाफोर बिराद बेबादिनोसो गोरा ओंखायनो दा बुंनो थाङोबा जोङो खामानिखौबो गिया मेंनायखौबो गिया हारसिं फिसा खांनांगौबा बेखौबो गिया आं सनाफोर आरोना स' आरो हिनजावफ्रालाय माथो जाबावनांगौ बिदिनो जानांगौ आरोना गामियाव देरनाय बिमा बिफा हालुवानियालाय आरो माथोबाव
ओमफ्राय आदाया इदिनो आं मेट्रिक पास जानानैसो साख्रि मोनदों नालाय स' बिनि उननिफ्रायसो आङो कलेजाव मोननानैसो आं साइकेल सालायनो मोन्दों आरोना सनाफोर ओमफ्राय फार्स्टआव मादैमोननि फुरानाखौ मोन्दोंमोन आरो ओमफ्राय उनावहाय हैफिनदों आङो बेखौहाय बाबाया हैफिननो थिनबाय नालाय बिराद इमानदारमोन आंनि बाबाया ओमफ्राय आं हैफिनदों आरो सनाफोर ओमफ्राय साइकेल गोदान मोनबाय नालाय साइकेल गोदान थांलाय फैलाय खालामबाय आरो थेवबाबो उनावहाय कलेजावबाबो बिजनि कलेजाव थांबाबो आङो साइकेल थाबाबो आङो सासे लोगोआ साइकेल गैयामोन नालाय बेसेबां दाब्लिं थांबाय थानो आं लांफायोमोन एखमबा लांफायामोन ओमफ्राय स' आं बेजों थाबायनो थांग्रासो जाबावदों आंना सोनाफोर मोजांसो मोनोमोन आं थाबायनो न' टेनसन जेबो मोनामोन आं सोनाफोर बेबायदिमोन आरोना आङो ओमफ्राय गस्ला बायनायाथ' सानफ्रामबो सुखानांगौ बिमा बुरैनि खामानि नालाय माथोबाव सुनानै लांसैलै आङो माथो बेसेबां रिस मोनखोथाय जेबो रिस गैया सोनाफोर ओंखारलायबाय टिउसनानै 3:30 जानोसैलाय नालाय 3:30 जाबाय टिउसन थांसैलाय बिमा बुरैया सोनाफोर नायलांदोलाय मा देखायलांनो हायो मा बुंनो बिदिनो आंना खामानियानो थांलाय फैलाय दिन थांलाय देनां बुरैबाबा आंखौ नायगोन ना नाया नोंथां नायगोननो नायाबा ओरै होगोन न'खै बिखुङाव थफ्लाया थ' दिनै गारखोमानो हायाखिसै आङो महा जारला खानाया ओमफ्राय दा हेलमेट गानसै नालाय खानाया ओमफ्राय फाग्लि बायदि जादोंलै आंहा जारलाहाय लागावदोलाय नङाबा दा एसे फाइन अके ना ओमफ्राय जोंहा दिनैबो जाबावनांगौ आरोना सोनाफोर नै आजान लोगोआबो थांफागोन ओमफ्राय दा लायगोन आरोना आब'आ ओमफ्राय दिनै जाबगोन जोङो नायदो जोंनि पलिउसनफ्रा उरायलांसै सोनाफोर हाखायो बिमा बुरैया नायदोल' सिटानाव मोनफैबाय जोङो ओमफ्राय बिथांमोना थांसिगोन थांदो नोंथांमोन ओमफ्राय माथो नैबावखौनो दोनैबावनांगौ बामनो नोंसोरखौ आङो लर लाना फैबाय बामनानै दोनैबावनांगौ बिसोरखौ एबार जोंहा बिमा फिसा उरायलांफैसैलाय सोनाफोर आयै थांबाय आदाया मा लांदो गेदा बैयावनो लायो गोजौआवहाय थांसिगोन आरो बिसोरो थांथोंसै 1 2 3 4 5 सिखार सोनाफोर मा खालामनो टिउसनाव दोननानै फैबाय एफाजोंनो दाना दखानाव हाबनांबाय आं मा गैया नायदो आंहा सोनाफोर ओमफ्राय नै बिथाङा बेखौ मोननानैसो सिरि नायदो आंहा मा गैया साउल मै इदिना ल'आटा इटु आसिना tay lo maro आदारानो गैला आंहा सोनाफोर मा खालामनो लाबोनांसिगोन सानदोंमोन आङो दाख्लैबो लांखांबाय आङो बिदिनो एसे ओमफ्राय सानबाय आङो मा होनो एग्जाम जोबनानैहाय न'आव थांखानोसै न'आव एसे माइ थाइ लामनानै लाबोनोसै एग्जाम जोबनानै क्लास जाबावबाय माइरङा जोब्बाय जायो नालाय दा लाबावनांबाय थांनो ओंखारनाय जों आसोल गाइखेर बुरैखौ लोगो मोनबाय थिखा लांफानोसै आं फाग्लि बुरैखौ मालाबा गाइखेरखौ आधा कापसो बारा हरो खोमा फाग्लि जेना हर केमेरायाव माथो बबेयाव थांखागोन न' खाथियावनो लांफानोसै सफैबाय आरोना सोनाफोर नै माइरङाबो सेरबाल' लाबबाय थाव बायनांनाय नङामोन माइरंखौ माने फोरगा जोबनानै आङो न'आव थांनो मोनसिगोन सानदों माइरङा ग्रोब जाबायमोन मोनाखिसैना थांनो बन्द' स्कुलसो जाफिनबाय ओंखायनो उफाय गैया ओमफ्राय आं एसे लानानै फैनांबाय नै खयदिन जाजायो रायखस बायदि जानानै माथो बेसेबां जोरनो बेलाय आंनो जि रायखस बायदि जाखायो ओमफ्राय जानोसै बेसेबां दिन थाङो ओमफ्राय थागथि स्कुल बन्द' मोननायजों जोबहैबा मोजां जाबायहाय स्कुल बन्द' मोनबाथ' न'आव थांगासै नालाय माइनि लामनानै लाबोनोसै एसे थाहैथ'नोसै न'आवबो बालायलांथारबाय आङो एकदम फरा सुना थांलाय फैलाय एकदम बोरैबा आंगायनाय मोनबाय आं एसे सान्थि लुगैबाय सान्थिथ' बहा मोननो गथ' मानसि थानानै ओमफ्राय अब्लाबो एसे आलदा सान्थि लुगैबाय आरोना सोनाफोर स' लानानै फैबाय आङो नै आसिजों थिखां हाखायो एसे रिलेक्स जानो लुगैयोना सोनाफोर जिबनाव एसे चेन्ज जाबा मोजां मोनो स' गोरायालाय हाखायो मावनानै जानो ओमफ्राय नोंथांमोना नायदोंना जेम्स बिथांनि इउटुब चेनेलावहाय जेम्स बिथाङा मा बुंदों फौजिनि हिनजावफोरखौ सेकेन्ड दावहारु होनखादों फिसाइफोरा फार्स्ट दावहारुनो ओमफ्राय फौजिनि हिनजावफोरा सेकेन्ड दावहारुनो थ' नोंगौबो आरोना सेकेन्ड दावहारु बायदिखौनो मोनो आङो फिसाइफोरा दाबसेयाव दाबसेयाव दावहारु जोंहा न'खराव दावहारु आरोना गथ' गथाय गावनि सामलायनाय न'खर सामलायनाय जोंनि दावहा जाहैबाय आरोना न'खर दावहा आरो जोंना सोनाफोर जेबो नङा बेफोरो नर्माल मावनानै जानांगौ ओमफ्राय थेवबाबो एसे मेङो नालाय एसे रिलेक्स जानो लुगैयो सोरबा बदल होबा होननानै गोसोखाङो आरोना माने सोरखौथ' गोसोखांबावनो फिथाइखौ गोसोखाङो आरो ओमफ्राय गोसोखांबालाय अहा मोननो गैयाना सोनाफोर सोनाफोर आङो भिडिअखौबो दोनथ'नोसै बेखिनियावनो माने आं दहाय लांफादोंमोन ना बाबुखौ दा लायनांनायाव आं लायनांनाय नंला लायनायावहाय बे आब'आ लायसिगोन माने आं दा लांबाय नालाय दाय लायसिगोन अननाय होबा अननाय मोनो होननाया बेनो आरोना सोनाफोर बदल होबा बदल मोनो होननाया स' आंहा मोनायावहाय एसे दिगदारबो जायो दा 5:30 मोनाहैयोना
लायसिगोन आरो बेयाव ओमफ्राय लाफासिगोन माबाखौबो ओमफ्राय आङो दा एसे रिलेक्स जानोसै साहा पानि फुदुंसै लोंसै सनाफोर जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावलायबाय सनाफोर गाज्रि मोननाङा मा बखिलाबाय थायो होननानै माथो होनबावनो सनाफोर आं बिदिनो शेयार खालामनो मोजां मोनो नोंसोरजों ओमफ्राय गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो लाइक कमेन्ट खालामलांदोलाय सनाफोर आंबो आरो जाय भिडिअ हगारदों थांनानै नायहैनोसैलाय आरो एकदम लाइक कमेन्ट खालामनानै हैनोसैलाय सनाफोर थेंक इउ स' माच